আমাকে খবলে আহিছে বিটিচিত নোৱাৰিব দাদা আপুনি এইফালে অসমত থাক দাদাগিৰি কৰক বিটিচিত আপোনাৰ দাদাগিৰি নচলে बे भिडिअ क्लिप्सआव होनाया फुरानासो थारमाने आङो जोंनि फर्मार चिफ अफ बिटिसि श्रीजुत हाग्रामा महिलारी सारनि दमखौ नोंथांमोननो खोन्थानाय जादों। थिग बिदिनो जानांगौ। जेराव नोङो बिजेपिया गाग्लोबनो नागिरदोंबा बेखौ होबथानाय दायथ'आ बा दिनैनि समाव बिजेपिनि माखासे गोबां मन्थ्रिफ्रा फैगासिनो दङ बिटिसिआव सप्तायावनो खननै खनथाम। दा बेफोराव माखासे खोथाखौ दाख्लै गसाइगावआव फैबा भबेस कलितायाबो बुंदों बेसेबां एलायन्सआव थाबाय थानो हारसिङैथ' होनदों आरो फिसालायनो थाबाय थाया बेबो मालाबा बिफा जाहैयो होनलायलायदों। दा बेबादि जोंनि प्रेजेन्टनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' साराबो नांगौ समाव होबथानो हानांगौ बिजेपिखौ। एलायन्सआव दं मालाय मा जानो बिसोरनि माखासे डिप्ल'मेटिक पुलिसफोरखौ नुगासिनो ना। दिनै मोनसे गोदो हाग्रामा महिलाराबो एलायन्सआव दंमोन बिजेपिजों, नाथाय मोनसे समाव माखासे बुस्थुफोरखौ बिसोरो गाग्लोबफैनो नागिरनायाव बिथाङा बे रोखोमनि अफस होदोंमोन। दा बेखौनो आं खिन्थानाय जादों गाइस, बे फुराना भिडिअसो। दा दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय नैबे भाइस चेयारमेन बिसिडिसिनि बे भाइस चेयारमेन बिबान गभर्नमेन्ट सालायनाय भाइस चेयारमेन मोननायानो बेखौ गारनानै गभर्नमेन्ट गैयै बिपिआव हाबदों। बेनि सोमोन्दै ससेब्लाबो भिडिअ क्लिप्स होनानै सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालाम इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। दतमानि हगमा बिल बिसिडिसिनि भाइस चेयारमेन बिथाङानो बे बिबानखौ गारनानै जाय सरखार सालायनाय बे सरखाराव पावारबो दङ, जाय पार्टिया सरखार सालायगासिनो दं इउपिपिएल प्रेजेन्टआवहाय बिटिआर गभर्नमेन्ट सालायगासिनो दं, पावारबो दं फैसाबो दं। दा बे पावार गोनां फैसा गोनां पार्टिखौनो नागारनानै पावार गैयैयावसो थ्रोब एथ' गिदिर पद बिसिडिसिनि भाइस चेयारमेनखौ गारनानै खारना मा? जे दिनैनि समाव भाइस चेयारमेन बिबान राननानै होनानै बिसिडिसि लेभेलाव माखासे खामानिखौ मावोब्लाबो माखासे लिस्टफोरखौ हरोबाबो गिदिंनानै फैफिनो होनदों बे बिथाङा। आरो नांगौबादि जाबादि बिथांमोननि खामानि मावनायाव रेसपन्स होनांगौमोन बे रोखोम रेसपन्स होआ, बे खोथाखौ बुंदों बिथाङा। बेनि थाखायनो बेयाव थानानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि आरो बर' हारिनि माखासे गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानाय नङा होननानै इउपिपिएल दल गभर्नमेन्ट सल'आ दल टु टेक करिफिलाय बिपिए भट हुमायसे। दा बेखायनो जोङो साननो गोनां बाथ्राया बे गभर्नमेन्ट गैयाबाबो पद गिदिर गिदिरखौ गारनानै मानो खारबोदों? जिहेतु बिटिआरआ इउपिपिएलनि गभर्नमेन्ट सालायनाया बर्तमानाव 2 बोसोरानो दंबावो, थेवब्लाबो आथुर बिपिएफआव हाबनो। खारना मा? हारि सिबिनो, हारिनि मावनो, ओनसोलनि मावनो, आइ आफानि गांनाय उखैनाय, ओनसोलनि खना खनला जायगानि माखासे डेभेलप जायै बा सुफुंस्लाबजोबनो हायै बेलेन्स थालांनाय माखासे खामानिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना बिपिएफ राजनितिक हान्जाखौ चुज खालामनानै लादों। दिनैसिम 3 बोसोराव मावनानै बुजिफैबाय इउपिपिएलनि गेजेरजों जों माखासे खामानिफोरखौ मावनो हानाय नङा। खारना जाहैबाय रेसपन्स मोना बिथांमोना भाइस चेयारमेनबाबो, आरो बिथांमोननि खामानि मावनाया रेसपन्स मोनैनि जाहोनावनोथ' गिदिंनानै फैफिनदों माखासे हरनायाव। दा बेखौ बिथाङा फोरमायदों। दा मानि थाखाय बेबादि? बे रेसपन्सखौ सोर होआ बिथांमोननि खामानि मावनायखौ? खारना जाहैबाय बिथांमोना खामानि मावनाया ओनसोलनिनो मावदों, जेखि पार्टि जाया मानो ओनसोलनिनो मावदों, ओनसोलनियानो मोनजागोन मोनलोंगोन डेभेलप जागोन। दा बे मावनायावहाय बे बुस्थुआ गिदिंनानै फैफिननाङा। आंनि प्रश्नआ बेसो, गिदिंहोफिनग्राया सोर? इउपिपिएल सरखार दादों बर्तमानावहाय, बिथांमोननि माखासे खामानिखौ गिदिंहोफिनग्राया सोर? बबे अफिसा? ना इउपिपिएलनि गिदिर गोलाव बिसिडिसि लेभेलनि जौसिन
थाखोआव थाग्रा दैदेनगिरिफ्रा ना बिजेपिआ जिहेतु एलायन्सआव दङ हिसाबै जिहेतु बिजेपिखौ गावसिनि आथिं सिङाव लाबोजोबनो थाखाय बिजेपिआ बिराद पलिसि बाहायगासिनो दं। बे हिसाबै दिनै बिजेपिआ जोंनि ओनसोलनि माखासे खामानि मावनाय इउपिपिएलनिफ्राय पिसिडिसि लेभेलाव थाग्रा बिथांमोना खामानि मावनायखौ बिथांमोना बिजेपिआ गिदिंहोफिनदों नामा? दा प्रश्नआ बेल'। मा हिसाबै बेबादि जानो मोनदों? दा माखासे बिथांमोना अनुभब खालामदों, जायफोर बिथांमोना दिनैनि समाव गभर्नमेन्ट गैयाबाबो बिपिएफआव हाबदों, तेखेतসকলে निस्सय सिन्था धारा करिছে। सानदों जे माबा मोनसे ओनसोलनि उन्नति मावनो थाखाय मोनसे बिपिएफ बादि राजखान्थि हान्जाखौनो प्लेटफर्म बादि लानानै मावाबानो जोङो ओनसोलनि जौगानायखौ लाबोनो हानाय नङा। आरो दिनैनि समाव बिथांमोना सिन्था खालामफैदों जे बिपिएफनि समाव सिगाङाव बेबादि गिदिंबोफिनलायनाय जाफेराखै होननानै। स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। भिडिअखौ बारा गोबाव खालामला, ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दिनै आङो एलायन्स सरकार पावार थासान्दियाव सासेयावबो दिनै मानो बिपिएफआव जयनिं जाबोनो गोनां जादों बेखौ आङो फंनैसोब्लाबो बुंनो हागोन। जोंनि नुनाय बायदियाव थांनाय जानुवारि 2020आव एकर्ड जानाय बिटिआर सरकारनि जेनाखि एकर्ड खालामदों, बे एकर्डआव जोङो जोंनि माबायै जेनेबा बिसिडिसि लेभेलनि पावार बायदि खामानि मावनो हानायखौ जों मोनाखै। जों बिसिडिसि लेभेलाव जेखिनि खामानि मावो, बे जों जे बुस्थुखौ जों बानायना हरो, बे बुस्थुआ गासिनो बेक जाफिननानै आरो गोदान माबा माबि खालामनोसो बिसोरो बिथोन होफिननाय बायदि जायो। आरो जोंखौ भाइस चेयारमेन हिसाबै खुनु फांसनाव गैया बायदि खालामदों, नहियार बायदि खालामदों। बेनिखायनो आङो बारा साबजानाय मोनाखै। आरो बबे जाथिनि हारिनि भबिष्यतखौ नाहरनानैबो आरो बिटिसिनि थामोनथाखौ नाहरनानैबो आं दिनै एसे गोसोआव बुजिनाय मोननानै आङो एंगारना फैफिननानै हाग्रामा सरकार सार दैदेननाय बिपिएफ पार्टियाव जयनिं जाफैनानै खामानि मावनो हाबोदों। एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।